फैगौ 1 आगस्तनिफ्राय जानो गोनां जे आसामाव जे दुरान्ड काप बे दुरान्ड कापखौ सोर नायहैगोन नोंथांमोना जुदि नायहैगोन बा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर आंबो मिथिनो लुबैदों सोर गुवाहाटीयाव थांनानै नायहैगोन क'क्राझाराव जायोब्ला खुनु खोन्था गैया सोंनो गोनां बाथ्रा गैया मानोना नायखागोन नाथायबा गुवाहाटीयाव जाहैनाय लोगो लोगोनो सोर साबैसेया बे समाव थांगोन नोंथांमोना फोरमायहरलायनो हागोन बा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायनो हागोन आं एसे बाथ्राखौ फोरमायनो थाखाय आखायाव लादों आरो नोंथांमोनजों शेयार खालामलायनो थाखाय आखायाव लादों जे इन्डियानिनो गोजामसिन मोनसे गेलेनाय जाय दुरान्ड काप बे दुरान्ड कापखौ इन्डियान आर्मिया खुंबोबाय थादों 1989 मायथाइनिफ्रायनो बे दिनैसिम बे सोलिबाय दं दिनैसिम जुदि नोजोर होयोब्ला 135 एडिशन बे समाव दुरान्ड कापा देग्लाय खुंफुंजागोन आरो जोंनि बिटिसिआव एबा नर्थ इस्टआव जों जुदि नोजोर होयोब्ला गिबि खेबनि थाखाय 2022आव खुंफुंजादोंमोन जे आसाम एबा गुवाहाटी आरो मोनसे जाबाय इम्फलाव एबा मणिपुराव बेखौ खुंफुंजादोंमोन 131st नैबे दुरान्ड कापखौ बेनि उनाव जुदि नोजोर होयोब्ला नेक्स्ट 2023आव बेखौ बिटिसिआव माखासे जे फुटबलनि दोहौखौ नुनानै बे समाव बिटिसिआव बेखौ खुंफुंनो थाखाय दैथायहरदों एबा प्रमद बर'नि दैदेननाय बेखौ लाबोनो हादोंमोन बे जोबोद फुटबल फेननि थाखाय मोनसे बाख्नायजाथाव होननानै आं सानो बेवहाय आं मोनसे नोजोर होदों जे आसाम सोरखारा एबा आसामनिफ्राय माखासे मोनसे बाजानाय दंखायो जे गुवाहाटीयाव बे खुंफुंजानाय समाव हयथ' बेफोरबायदि मोजां पाब्लिकनि एबा अडियेन्सनि मोनसे रेसपन्स मोनाखै जायनि थाखायनो बिटिसिआव जेबो फुटबलनि फेन जेबो फुटबल अनसायग्रा दङ बेबायदिनो बेवहाय क'क्राझाराव दैथायहरदोंमोन आरो हिउज मोनसे नायनायाबो नुनो मोन्दों एबा टिकेट मोनलायै मोनसे थासारि जानायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों 23rd खुंफुङै गासै बोसोरथाम एबा 2025सिम बेखौ बिटिसिआव खुंफुंदों एबा क'क्राझाराव आरो बे क'क्राझार खुंफुंनायाव हिउज मोनसे फुटबल फेन्सखौ नुनो मोन्दों जोबोदनो मोनसे फुटबल अनसायगिरि बे अनसायगिरिफोरा मोनसे दोहौ मोनसे जादों जायखौ नोजोर होयोब्ला मोनसे समाव रायजो राजाफोर आरो लोगोसेनो गोबां अडियेन्सफोरानो टिकेट मोनलायनिबो मोनसे हाराहास्ति जानायखौबो जों नुनो मोन्दों दा बे मोनसे बिटिसि हालामनि थाखाय जोबोदनो मोजां आरो बेखौ इन्डियान आर्मिफोराबो जोबोदनो मोनसे मिन्थिगौ जे बिटिसि ओनसोलाव एबा आसामनि बिटिसि ओनसोलाव मोनसे फुटबल फेना दं होननानै बेखौ मोजां सिनायथिनो हादों थ' नैबे समाव आं मोनसे एनालाइज खालामदों बाथ्राया बेसेबां सैथो आरो साननो गोनां होननानै आं सानो मानोना बे समाव आसामा बिटिसिनि माखासे जौगाथाय आरो माखासे सिगां फारसे थांनायखौ बाजायो होननानै आं फिल खालामो मानोना सोलोंथाइ बिथिंनिफ्राय लानानै लेखा टेखा दिहुननायनिफ्राय लानानै बिथिङावनो एसे बिटिसिखौ पस्ट खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों डिफ्राइड खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों थ' बेवहाय जिहेतु 135 जे दुरान्ड काप एडिशन बा दुरान्ड कापखौ बे समाव गुवाहाटीयाव फिन बिटिसिनिफ्राय लांनानै बेवहाय खालामसिगोन एबा गुवाहाटीयाव बे जासिगोन बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो फ्रेसनेसनि बाथ्रा दं बिटिसि ओनसोलनि हालामनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव होननानै आं सानो सोरबा बेखौनो बुंनो नागिरो जे सोलायबाय थायो जायगाफोरा बे गुबुन जायगाफोराव जाबाय थायो नाथाय दा गुबुन जायगाफोराव जों जानायखौ नुनो मोनो कलकातायाव कन्टिनिउ खुंफुंजायो आरो बेनि अनगायैबो जों जुदि नोजोर होयोब्ला बे समाव इम्फल मणिपुर शिलं मेघालय बेवहायथ' खुंफुंजागासिनो दं बे जायगाखौथ' सोलायाखै क'क्राझारावबोथ' बे पाब्लिकनि अडियेन्सनि मोनसे हिउज मोनसे बेखौ नुदों मोनसे गेदेरें बेवहाय जायो बेखौ बयबो मिथिगौ नाथाय जाहोना मा जे क'क्राझारनिफ्राय बेखौ गुवाहाटीयाव लांनाय बेखौ मिथिनाया जोबोदनो गोनांथि दं होननानै आं सानो दा बेखौ मिथिहोनांगौ बे फुटबल फेन गुवाहाटीयाथ' अलरेडि नोङो मोनसे सिटिखा बेखौ माबायदि लेभेलाव लांनांगौ गुवाहाटीनि अनगायै गुबुन जायगायाव लां गुवाहाटीनि अनगायै जेरै बिटिसिआव लाबोदों गुबुन जायगायाव लां डिमा हासावफोराव लां कार्बि आलंफोराव लां सबसाय दुखु मोननाय मोनसे जाहोना जादों मा बे जाहैबाय सासे बर'निनो मन्थ्रि जाय गिबि सावरायजेनदों बे सावरायजेननाय सुबुङाबो जोंनि क'क्राझारखौ बा क'क्राझाराव जानांगौ होनना प्रेफारेन्सखौ बिथाङा होनो हायाखै मा जाहोनखौथ' एसे फोरमायनांगोन ना बे क'क्राझाराव मानो खुंबाय थानो हाया जुदि बेनि जायगाया जुदि फिसाबा गिदिर खालाम जायगाया जुदि अडियेन्सआ जुदि नोङो हमनानै ला 10,000 बा 11,000 जुदिब्ला 20,000नि थाखाय खालाम ना स्टेजखौ गिदिर खालाम मोनसे वर्ल्ड स्टेन्डार्ड फिफा वर्ल्ड स्टेन्डार्डनि मोनसे स्टेडियाम बानाय जोबोद गिदिर बानाय सोरखारालाय माथो खमि दं मावनो हायोना गासैखौबो बे गुवाहाटीयाव अलरेडि मिन्थियो जे फुटबल फेना
नांगौ बायदि गैया क्रिकेटनि थाखाय जोबोद लं ISPL आव बेसेबां सुबुं जानाय बेखौ जों बयबो मिथिगौ दा बेखायनो नैबे समाव क'क्राझार खुङोब्ला मोजांमोन आं फिल खालामदों मानोना BTC हालामनि थाखाय जोंनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय मोजांमोन आसामनि थाखायनो मोजांमोन दा आसाम टीम गैया बड'लेण्ड FC टीम दं BTC हालामनिफोरानो सापर्ट खालामदों आरो थांनांगोन जों सापर्ट होनांगौ बे क'क्राझारानो जा गुबुन जायगायानो जा सापर्ट होनांगौ थ' आं बेखौनो भिडिअखौ खालामनाया बेनो बे ओंथिया जे नोंथांमोना थांगोना थाङा बे बारा बे गुवाहाटियाव जिहेतु जादों जोंनिफ्राव जोबोद गोजान रांखावरिनि बाथ्रा थांनो थाङा बेखौ आं सोंनो लुबैदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनांगोन नाथाय आं बेखौनो बुंगोन जे बड'लेण्ड FCखौ सापर्ट होनांगौ आरो थांनांगौ नायनांगौ बांद्राय नङाब्लाबो जाखिनि जायफोरा केपासिटि दं बे केपासिटि थानायफोरा थां नाय जोंनि टीमखौ एसे थुलुंगा हो जों मिथिगौ बे ISPL गेलेनाय आरो मुंदांखा बिथां गेलेगिरि हलिचरन नार्जारि बिथाङाबो गेलेदों आरो बेनि अनगायैबो गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय गेलेगिरिफोर हांख्रायदों बिथांमोनखौ सापर्ट खालाम आरो नोंथांमोना गेलेनायखौ मदद हो बेखौ खालामो आरो देरहानांगौ जेरैखिजाया एबा गिबि गेलेनायानो नर्थ इस्ट FCबो जाबाय बेसेबां जुजिनांगोन बेखौ साननो गोनां होनब्ला जोंनि लिडारफोरानो दैदेनगिरिफोरानो बे गुबुन जायगायाव प्रेफारेन्स होनायासो जोबोदनो साननो गोनां बाथ्रा सावरायनो फैदोंमोनखौ मिथिगौ इण्डियान आर्मिनिफ्राय सावरायनो फैदोंमोन नाथायबा बेसेबां रेसपन्स मोनदों बेखौ बिथांमोनासो मिथिगौ नाथायबा बे समाव जोंनिनो लिडारा क'क्राझारनि अनगा गुबुन जायगायाव लांनो एसे साननो गोनां बाथ्रा नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर बे डिसिसनखौ नोंथाङा बेसेबां गनायो एबा बेसेबां नोंथांमोना मोजां मोनदों आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव सावरायनो थाखाय लाबोदोंमोन भिडिअ